हाबोबाय नै लोगोफोर, जायगायाथ' मोजां, फैसा लायो आरोना, गारिबो दोनबाय, स्कुटि दोननायनिबो फैसा लायो, ओमफ्राय हाबनायनिबो लायो आरो। गोसोबासो बेरायनो मोनगोन आरो बेवहाय। ओरैबायदि फेमिलि फैयो, माबाफोर फैयो, बैयावनो लाखिजोबो आरो फैसा थैसा गासिखौबो। जोङो दा बेसे बेरायसै लादो नै लोगोफोर जायगाखौ। बेनो जोब आरो बावनो गुवाहाटि। गुवाहाटियाथ' जेनेबा थांबावनांगौ, ओरै एसे थांबावनांगौ आरो। ओमफ्राय ओरै बेरायफैबाय। फिसा सानोमोन, एसे गिदिरानो। दाखालि फैनो फैनो होननानै दिनैसो फैबाय आरोना लोगोफोर स्कुटिजोंहाय। ओमफ्राय जोङो दा गुवाहाटियाव थांफिनसै, एसे थांफिनसै आरो बिमाजों आंजोंहाय। दा भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। फैबाय नै लोगोफोर, दैया नै बरियाखा आरोना दैया। औ, गोबां मानसि फैयोलै, गरमथार फाला, बिफां फांसे गैया। गुवाहाटियाव बिराद गरम जायोब्रा गुवाहाटियावहाय दा, बिराद गरमलै थाला। थांफिनसै बैयावहाय, बिराद बाबायना लोगोफोर, बिराद थाथेरा मानि मानसियानो। दा ओरै 100 150 थाखा गारबाय, दा थांफिनसै। बे जायगाया बरिया लोगोफोर, नै थांफिनसै नै हनै खारबाय नै लोगोफोर। मालाय गाखोजागौमोनलै, नैलै नै ओरैबायदि बासायनो हागोन ना गोलैबाबो, गाखोबाय मालाय। जिरायनानै थाबाय नै लोगोफोर, बिराद गरम आरोना। फैयो जों लोगोफोर नै बेवहाय गार्डेनाव, ट्रेनाबो हनै नै हरै। थांसै लोगोफोर, बिराद गरमलै, बेरायला जेबो बारा माबा गैयाना। नैबे रेस्टुरेन्टआव जानोसै लोगोफोर, नैबे रेस्टुरेन्टआव, नैबेयाव जानोसै, नैबाव नैबाव नैबाव। माबाफोर गेलेग्राया नै लोगोफोर, उन्दैफोर गेलेग्रा। मा आयु थैबायलै, माबा आइटेमा बिदिसो, बेलेग बुस्थुबो गैया नामा? सिनाजोबसो फाग्लासो जानोलै। अ मा लोंग्रा बेलाय? लोंनोलै जालिखा नैबेखौ लोंसै। मा बुस्थु बेलाय? मा जिनिसलै? माबा बियार बायदि। बालाय बै माबासो बैयावसो। ए। सेभेन आप दं, पेपसि दं, मिरिन्दा। माया गोथावसिन, माया अभी गोथावसिन? क्या है? रेड बुल होगा, चाय होगा, कॉफी होगा। रेड बुल लोंनो ना बै साहा? होद, आं रेड बुलखौसो लोङोलै, आं साहा लोङा। रेड बुल बेसेबां लायो हा? बै ग्रिन स' बेनो आरो लोंनांगौ बेखौ। ओमफ्राय बाय लोगोफोर, माबायदि खस्थ' जायो लोगोफोर गुवाहाटियाव फैबा। लोगोफोर, जोङो दा गुवाहाटि मोनफैखाबाय आरोना, माने जालुकबारि बारखाबाय। ओमफ्राय दा हिनजावा बिदि न'खौसो मख'दों। ओमफ्राय जोङो गारिखौ बैयाव दोनदों आरो थांसै जोङो दा लोगोफोर, ओंखाम जानोसै। बाजै हटेलसिम थांनाय जायोना मायो, ओंखाम जानोसै, फैसै आरो। ओमफ्राय बिराद ट्राफिक दिनै, बिराद एक्सिडेन्ट, फाग्ला जाथारनाय। गारिखौ बेयाव दोनबाय, ओमफ्राय दा हिनजावा फैसा बख'बाय आरो।